गुड मर्निं गाइस दायो जों गगामुग थांनो नागिरदों आरोना लोगोफोर गगामुग सुबुनसिरि ककेमाव दावगा बड' इउटुबार एस'सिएशननि मिटआप दं आरोना जोङो बावैनो थांनो नागिरदों दायो रावबो गैया आरोना खालिसो बावै नायनो हागोन वाव लुक गाइस नै एसे दांगासिनो आंनि खाफालावसो नांफैखादों आरोना इसी रुम आरोना बेनि ओरैबायदि सुबुं दङ जाय गावनि बिमा बिफा गैयालासे गावनि बिदा बिब' बिनानावफोरखौ गावनो बिफा जानानै न'खर दैदेनबोनानै दिनै बे अबस्थायाव बिथाङा सासे मडेल दिन्थिनानै गावनि जिउखौ खुंनायाव आरो गावनि टेलेन्टखौ दिन्थिनायाव उन जाबोआखै थिग बेनो जाहैबाय जोंना देबासिस नार्जारि आरनाय सोनो थाखाय आरनायजों सिनायथि होगोन जोंहा जेरै बिथाङानो देबासिस बिथांखौथ' जोङो दा गावनि पिकचार वाट्सआपआव लानानै नायबा नोंथांमोना हयथ' बेखौ सासे बयखौबो नोंनि सबसे एवार्ड मोननाय पिकचारखौ लानानै मानसिफोर सिगाङाव दिन्थिनाय सानै गाइस दानिया ओंखाम जानोसै आरोना दायो ओंखाम जानो नागिरबाय माखासेफोराबो लागासिनो दं आरोना बिथिंजाय बोरै थोरसिया Oh nih, kamu sana kita dah. Ya bisa kasih nomor, nih makasih. Ya bisa kasih nih. Saya sebenarnya kali kita sudah kasih nomor, cuma kasih nomor nih. Makasih. Jangan lupa komen kalau mencari nevi Nagaran. Balutang. Pièce torse. Hai. Nareng. Nareng mosto gitu kah falas ya. Ya tak mau. Tak mana? Laptop naga bismillah kali. Baik mal. Namanya. Kau what's name? Oh, sudah sebelum itu. Deh. Moria. Zasin deh. Moria. Saya yo. Deh. Jangan nore. Bicara bodoh sih, nah. Deh. Bयबो सिनला नोंथांमोना ट्रेनाव लोगो मोननो हागौ बिथांखौ बेनिफ्राय मेथाइ बयबो जानो हागोन आरोना साहाबो लोंनो हागोन बिथाङा ट्रेनाव साहा फानो आरोना बयबो नोंथांमोना जानो हागोन बर'सो बिथाङा नोंथांमोना सिनायनानै लाबानो जाबाय आरोना इगनर खालामनो नाङा बिथांखौ नोंथांमोना बरिया नोंसिनि गासै इउटुबारफोरानो भिडिअ लादों नै बरियानो नायग्राफोराबो दे Jangan.
बरिया बरिया लाल चा गाखीर चा कैसे कैसे लोग रहते हैं यार ले लो ओए चाय ले लो ले ब्रो ले लो चाय ले लो चाय गाखीर चा लाल चा दिखले करो अरे होय वारजुना सासिया युट्यूबर गाखीर चा ओय ले लो ठीक है ला मिनट दे जाबाय ब्र ट्रेन सफैबाय नै दायो गाय जोङो सिमेन्टसाव थांसै आरोना नैबे ट्रेनजों नैबे देकारगाव थांगोन मुरखंसेलनिफ्राय ओमफ्राय नैबे जाबाय मुरखंसेलाव थांगोन आरोना बेयो ट्रेना ओमफ्राय बेजों जों थांसै माखासे इउटुबार बिथांफोरबो दङ ओरैजाय नैथिंबो दङ माखासे इउटुबारफ्रा नै जागोन दे जागोन गोबां मानसि दं आरोना नै तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।